खुलुमबाय। आंनि मुङा बिरला औवारि। आंनि फिसायनि मुङा बिजन मुसाहारि। गामिया जयमागुरि। मा जाथाय जादों? आंनि जाथाय जानाया आंनि फिसाया गुबुन हिनजावजों गोसथोलायो, सनमान दङ। ओमफ्राय दाखालि बियो मोनायाव फैनानै हरनि 9टायाव फैदों। ओमफ्राय बियो जोंनि आइमोनावहाय डकुमेन्टस लानानै सि जोम लानानै बियो हरनि 2टायाव खारलांदों। आंथ' उन्दुलांबायमोन। बिनि थांनायखौ मिथिया। 1टासिम खिन्थु दङ बियो। आंजोंहाय बायदिसिना रायलायबाय थादों, बायदिसिना सोंबाय थादों। गावनि बेरायनाय, गावनि थांनाय, दाखालि हाजोआवबो हिनजावखौ लानानै बेरायहैदों। बे बेरायहैनायखौ नोंनाव फटक दं नामा होननानै आंनि मबाइलखौ चेक खालामजोबनानै नायदों बियो। ओमफ्राय गाव नुजोब्बाय, लाजिनांबाय आरो। ओमफ्राय जों उन्दुलांबा खारबाय आरो। हराव फैनायावहाय आंखौ बुंदों दानस'नानै थांगोन, बुथारनानै थांगोन होननानै बियो आंखौ बायदि बायदि रावजों, गाज्रि गाज्रि रावजों बुंबाय थादों बियो मोनायाव। हिनजावा बिनि हिनजावनि मुङा बिदांस्रि बसुमतारी। बिनि गामिया बिसमुरि मोनपुर। औ। बे हिनजावजोंथ' नै दा 1.5 बोसोरानो जाबाय। आगैयावबो लानानै खारदों बियो। 8 मास लानानै दोनहैदों दस्रा जायगा, गुबुन जायगायावहाय। ओमफ्राय बे हिनजावा दोनफैफिनदोंमोन बिसिनि जायगानि मानसिफ्रा। ओमफ्राय दा जोंनि न'आवहाय दोनफैदोंमोन बे हिनजावखौहाय। मा थांखि दोनफैया? थांखि माने बिनि देहायाव एसे प्रब्लेम जादों होननानै दोनफैदोंमोन आरो। ओमफ्राय थगायदों आरो। बेखौहाय नङा होनदों आरो गावसोरनो। हौवाया नङा होनदों, हिनजावा नंगौ होनदों आरो। ओमफ्राय दा बिदिनो साननैसो थानानै मोजां जाफानानै थादोंमोन आंजोंहाय। ओमफ्राय बे हिनजावजोंनो रायलायफिनबाय थादों। ओमफ्राय आङो आइ बाबामोननोबो खोन्थादोंमोन। जोंहा गामियावबो मिटिं जादोंमोन। गावबो समायखेरा लादोंमोन बे हिनजावजों रायलायफिनला होननानै। ओमफ्राय साननैसोनि उनावनो बियो बे हिनजावजों रायलायफिनदों। रायलायफिननानै आं आइ बाबामोननो खोन्थादों, एसे थाल लाफिनदो, रायलायफिनबाय होननानै। दा आइ बाबामोनहा खबर लायाखै बेखौहाय। गाव रायलायदों, गाव माथो जादोंसो होनदों आरो बिसोर। आं जेबो मिथिया होनदों आरो बिसोर बाबायाबो। बेनिफ्राय होनदोंमोन आङो बारानिफ्राय बारा जालांबाय। ओमफ्राय आं दा बे आफा गावफामोननो खोन्थादों बारानिफ्राय बारा जानानै। ओमफ्राय दा बयबो गामिनि मानसिफ्राबो बेरायनायखौ लोगो मोनबाय, नुबाय। आरो गावसोरबो फट' हगारना लाबाय फेसबुकआवहाय, बयबो नुबाय। ओमफ्राय दा बे आफा गावब्रानो आङो मोनसे आर'ज बिलाइ खोख्लैना हैदोंमोन। ओमफ्राय खोख्लैनानै दा बिसोरबो लादोंमोन आखाइयावहाय रायलायनो होननानैहाय। गाव मा सानदों होननानैहाय। दा आंनि सिगाङावसो गारनो होनो बुङो। बे रायजोनि सिगाङाव बुंनानै लाया। आंनि सिगाङावल' बुंनानै मा जानो। आं होनदोंमोन, औ आंखौ गारनो होननानै बुंबाय थायो बे। नोंजों रायजो जाला आङो होननानै। ओमफ्राय दे नों बिदि गारनोबालाय नों रायजोनि सिगाङाव बुंनानै ला। आंबोथ' हारसिङै बोरै सिरियै थांनो। आंहाबो उन्दै सासे दङ होननानै बुंदोंमोन आरो आं। ओमफ्राय दा आङो बे आफा गावब्रानो आर'ज बिलाइ हैनानै, ओमफ्राय बियो आफा गावब्राया होफैदोंमोन न'आवहाय। बे होफैखालि बे मानसिया न'आव गैयामोन। औ, बायहेरायावमोन बियो। ओमफ्राय बायहेरायाव थानानै ओमफ्राय दा न'नि मानसिया फन खालामहरबाय, हरजों हर फैबाय बियो। हरजों हर फैनानै बे लेखा गावनि डकुमेन्टसखौ डाइरेक्ट नागिरफैखाबाय आरो बियो। जोंथ' उन्दुबायमोन। ओमफ्राय आं उन्दुनानै खोनाजोब्बाय आरो बिनि लेखा नागिरनाय मा नागिरनाय। आरो आंखौ जि गाज्रि गाज्रि रावजों रायफैबाय फैग्रा। दिनै नोंखौ बुथारना थांगोन, दानस'ना थांगोन। आंबो ओरैनो गवा। आंखौ हरफिन मिटिं खालामनो होनबाय थादो आरो बे। आंखौ बुथारनोबा खेबसेनो बुथारखा। खिन्थु आंखौ आथिं लेंग्रा, माबा लेंग्रा जखम खालामनानै दोनोबा उनाव रावबो गनाय नङा होनदों आरो। ओमफ्राय जोंनि खानदानखौ सासेबो दोना, नोंसिनि खानदानखौथ' सासेबो दोना आङो। उनाव फैनानै आं गावथारलांजोबगोन होननानै बेबायदि बाथ्राबो बुंदों बियो। जोंनि हजोंनि न'खरखौहाय। नोंनि फिसाया? औ, आंनि फिसाया। दा बहा दं होननानै नोङो आसा खालामो? दाथ' बियो हिनजावखौ लानानै थांनाय बायदियानो आंनि माबायावहाय। हिनजावनाव कन्टेक्ट खालामदों, हिनजावबो दिखोआ। आं मेसेज खालामदों, बेबो रिप्लाय खालामाखै, जेबो रिप्लाय हराखै। वाट्सएपआवबो हरदों, ओमफ्राय आङो फेसबुकआव मेसेन्जारावबो मेसेज खालामदों, रिप्लाय खालामाखै। नायो थायो, नायनानै थादों। हिनजावनि खाथियावथ' आं रावनिबो लोगोबो गैया, कन्टेक्ट खालामनो मोनाखै आरो। थेवबाबो नोंनि फिसायजोंनो थांदों होननानै आसा खालामदों आरो। औ, रायलायनायाथ' बिदिनो लाबोबाय थाखायो, रायलायबाय थाखायो कन्टिनिउ। फना लाइनाव दोनबाय थाखायो बेजोंहाय। जानाय लोंनाय थाबाय थाखायो। आरो आंनि संनाय खावनाय खुरनाय जाया बियो। आंनि आवाजखौनो खोनासंनो सुखुवा। खाथियाव थाबानो होख्राङो, रायो गाज्रि गाज्रि रावजों। आंनि लुगैनायावथ' हौवाया फैफिनांगोन। नों गारनो होनोबा रायजोनि सिगाङाव गारलायनांगोन। बेखौ लुगैदों आरो। नोङो बिदि बाहेरायाव थानानै आंनो नाङा मा नाङा बेथ' मोनसे जानाय नङाना। आंहाथ' फिसाजो दङ सासे। रायजो राजाखौ मा खालामनो लुबैयो?
दा रायजो राजाखौहाय आं बुंनो लुगैदों बे आंनि फिसाइ बिजन मुसाहारिखौ सोरबाफोर नुसनबायदोंबा कन्टेक्ट नाम्बार होगोन, बेयावहाय खोन्थाहरबानो जाबाय। कन्टेक्ट नाम्बारा 6002695961 6002695961। हिनजावनि फट'बो दं नामा? हिनजावनि फट' दङ। सानैजों लानाय दङ। सानैजों लानायबो दङ।